तो हेलोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन बरायलायबाय ओमफ्राय जों ओंखारदों दिनै सांखारिनि आनचलिक मन्दिराव थांनो गामिनि मानसिफोरा ज' ज' जाय ओंखारजोबना दङ देखायदो नोंथांमोननो आबैया मालाय फालि गोदान लादों ना आबै लानजाय ओंखारलांजोबबाय फालि गोदान लादो गासिबो ज' ज' ओंखारगासिनो नै ओरै जोंहा बिमा उन्दैखौ लाब्रा देलायलाय ओंखारदों मालाय दिनै आबैयाबो ओंखारदोंमोन सिन्था लायसै आबै दे आराम देलायदों अ गारि नेगासिनो दाबो गारि फैयाखै नै ओमफ्राय महिला पार्टियाथ' ओंखारो हौवा पार्टिया मानो ओंखारा बुहुद खम माबानि बिबाङा Hai. Joldi polda yang boleh bang. Gari kau labu deng joldi kalam deng ami. Mansi versi budi mansi. Gari bos me pisari me am sob jirai deng ni. Som jirai deng. Gari puya keda gari. Kasne go. Bekat. Oh aku mia. Kun kale gari di putah nama. Tuli bereja mami. Abang kerbai harmonium laनानै सिफुं लानानै Lora tabadam tuali hoy. Ale bar kosun. Jadi dia suali kam na. Tuali no hoy. Ami lora tabadam. Itu bang asingan nong itu apa? Zomay hoगासिनो इयो गेजेराव जिरायना लानानै डायलग होयैनो एबार ज' ज' जाजाय गाखोदो बाजैया गाखोबायानो सिगां आबौ इसे देलायबानो जायो सोरबा सोरबा फलंजोबना गरमखाय स्टाइल आरोना जि जाजा रोंखायो आबौआ लाय आरनायबो लादों गोदान थाबाबो लायालै आबौआ मालायसो गरमथ' आरो गाखोजोब्बाय माइनावफ्रा होनो नामा आदिबो फैदो माथो नुवाखैनोमोन आं ओइया थ' थांनो खोमा लासैनो गिसिब लादों हामदे जाबाय मोसाहैगासिनो बिहावनाव मिन्थिया नै हनै माखासे रायजोनि मानसिफ्रा थांबाय ट्राक गारिजों ओमफ्राय जोङो साब्रै साबासो गुमैमोनजों थांगासिनो टमटमावहाय लासै लासैनो बार जायै जायै तो लोगोफोर सफैनाया दसे जाबायानो बिबार बावनाय आरज हांख्राय आरज जाखांबायानो आरज मोनथाम खनखांनानै आं बाहेरायाव फैबाय एसे भिडिअ लानो होननानै तो लोगोफोर सिङाव नै आरज सोलिगासिनो जोंनि बे बाथौ थानसालिया सांखाथियाव दङ जोंनि आनचलिकनि सिसुपानि आनचलिकनि माने गलाघाट सिसुपानि बे बाथौ आनचलिकआ जोंना बेयो आरो दायो सिङाव आरज सोलिगासिनो नोंथांमोननो आं दसे देखायहैगोन तो आरजआ जोंना ओरैबायदि जाहैबाय बर्थमान तो बे आरजआ सेप्तेम्बरनि 10 तारिख दिनैनिफ्राय फार्स्ट जागायदों मोनफ्रोमबो गामिनिफ्राय मा नङा जेनेबा मोनद' गामि जागोरदों फार्स्टआव मोनद' गामि जाबाय दिनै मंगलबाराव फैगौ मोनसे सप्ता मंगलबाराव आरो मोनद' गामिया आरो जोबफैलायगोन बेबायदि जोंना खदमगुरि दङ 1 नं 2 नं जोंनि गामि दङ 2 नं सान्तिपुर आरो 1 नं सान्तिपुर ओमफ्राय मामोन 1 नं मिलनपुर 2 नं मिलनपुर बेबायदि जोंना गोरोबदो गामिया माने मोननै नामखा नालाय 1 नं 2 नं 1 नं 2 नं बिदि आरोना ओमफ्राय दा नोंथांमोननो आं आरजखौ दसे देखायहैनोसै आरो जोंहा बेयाव साथाम फैखादों बाबायाथ' आफाया माने फैबाय थाखायो ओमफ्राय बाजै गिदिराबो फैयो ओमफ्राय आंबो फैदो आरो दिनै आयाबो फैनो गोनांमोन एसे लोमजानाय बायदिखाय फैयासै ओमफ्राय बाजै उन्दैयाबो फैगौमोन बायदि नाथाय राजाखौ स्कुलाव दोनहैनांगौ लायनांगौ ना ओंखायनो फैयासै आरो जों साथाम फैदो तो दायो नोंथांमोना जोंनि गलाघाट सिसुपानिनि एसे आरजखौ खोनासंदो
लोगोसे आजा सासे दं ओरै जोंहा थानसालिनि इसिं न' सानाबो न'थ' हे साहा फुदुंग्राफोर लाल साना गाइखेर साहा आमुल साहा बानायगासिनो थानसालिया जाफुङाखै लासै लासै बानायलांगासिनो दै लाबोनांगौ नै बियो दै लाजियो नै बियो दै लोंनो गामि बाय गामि सिखारनो होगासिनो सोर बेसे फैदों जों गामिनाबो गोबां फैथारदों माथो खुलुमगासिनो मालाय एक नं सान्थिफुरा माखासेखौ मोनाखै आं गसंखांबाय मालाय थ' लोगोफोर ओरैबायदि आं ब्लगार जाबाय आं फैनोसै समाव बुट जानाय मानाय माबा माबि दावराव दावरि अखा हाहांफोरावनो आं भिडिअखौनो लानो बावगारबाय उनखिनिखौ जायखिजाया दोनला नोंथांमोना बेखिनि भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय